जों नुदों जे एमपि इलेक्शननि उनावनो बिपिएफ दोलोआ थानाय नंलिया बे एकदम रोखा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे बिपिएफनि हालोदा मोजां नङा मैया दाखालिसो बुंबावबाय जे थाखा फैसा गैया दा दिनै बेबायदि हालोदाव दिनै बिपिएफआ दङ आरो प्रमिला रानी आब' प्रमिला रानी ब्रह्मआ माने सैथो खोथाखौनो बिथाङा बुंदों आरो सैथो बाथ्राया मालाबाबो थाखोमानानै थाया रायजो राजाफ्रा हारि धोरोम सायख'वा जासे दिनै इउपिपिएल दोलोआव जोबगान जागासिनो दं बियो बिपिएफ दोलोनि थाखाय जोबोरैनो खहा आरो जोंनि दोलोनि थाखाय बे जोबोद मोजां मोनसे थासारि नंगौ दिनैहाय बिपिएफनि हालोदा जोबोद गाज्रि बिपिएफआ बेबायदि मिशन आरो भिजन गैया आरो दिनै जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथां इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ बिथांनाव मिशन आरो भिजन दङ आरो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि 35 लाख मानसिखौ लानानै बोरैहाय दावगालांगोन बिनि थाखाय मोनसे मिशन भिजन बिथाङा लादों आरो बिनि थाखायनो दिनैहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय दिनैहाय सानफ्रोमबो हाजार मानसिया जयनिं जागासिनो दं इउपिपिएल दोलोआव जोंनि नीति आदर्श जोंनि मावनाय दांनायखौ नुनानै बिथांमोना फोथायनाय लाखिदों जे प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल दोलोआ थारैनो रायजो राजाफोरनि खामानि मावगोन मानोना बे इउपिपिएल दोलोआ जोंनि आइजो बिमा माहारिखौ लानानै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो जेरैहाय जों खोथा होदोंमोन 75,000 थाखा होनायनि बेखौ दिनै मावफुंदों बे इउपिपिएल दोलोआ इउपिपिएल सरकारा जोंनि लेखा गोरों लाइमोनफोरखौ लानानै दिनैहाय जोङो यूपीएससीनि कोचिं होदों सुपार 50 खालामना बड'फा सुपार 50 बिनि थाखाय जोंनि गोरों लाइमोनफोरा दिनैहाय बे दलाव हाबफैदों नोंथांमोना मोनथिगौ जे बीएसयूनि मिरु आफादनि दिनैहाय गोबां दैदेनगिरिफ्रा दिनैहाय इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय बे खारनावनो जे बिथांमोना साफा लेखा गोरों मानसि लेखा गोरों सुबुं इयुनखौ मोनथिगौ समाजा मारै मोजां जागोन बेखौ मोनथिगौ दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार आरो इउपिपिएल दोलोआव बिथांमोना फोथायनाय लाखिनानै दिनै हाबफैदों आरो बेबायदिनो दिनै बे सरकारा आबादारिफोरनि थाखाय खामानि मावदों जोंनि फरायसाफोरनि थाखाय खामानि मावदों दा बेनिखायनो फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाया दिनै इउपिपिएल दोलोनि सरकारनि समाव जाफुंदोंखाय दिनै जायगा रायजो राजाफ्रा हाजार ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि जिल्ला कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटियाव दिनै हाबफैबाय थादों बेनिनो दिनै बाहागो हिसाबै सालाकाथि ब्लकनि सिङाव बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै गोबां सुबुंफ्रा दिनैहाय हाबफैदों आरो बे हाबफैनायखौ जों दिनै इउपिपिएल दोलोनि जानानै गनायदों इउपिपिएल न'खरनि सोद्रोमा हिसाबै जों गनायदों आरो फैबाय थानाय समाव जिहेतु जोंनाव शान्ति फैबाय गोजोन खौसेथि फैबाय दाना जौगानाया जानांगौ आरो जौगानायनि थाखाय जों दिनैहाय लामा बेखेवबाय बेयाव बे सालाकाथि बाजारनि न'खौ लुफुंनायनि थाखाय दिनैहाय एनटिपिसिनिफ्राय जों रां हमनानै होबाय बिनि ससान कार्डखौ लुफुंनो थाखाय दिनै हमनानै होबाय आरो बेबायदिनो जौगानायनि लामाया थांगासिनो दं बेनिखायनो रायजो राजाफ्रा हारि धोरोम सायख'वा जासे दिनै इउपिपिएल दोलोआव जोबगान जागासिनो दं बियो बिपिएफ दोलोनि थाखाय जोबोरैनो खहा आरो जोंनि दोलोनि थाखाय बे जोबोद मोजां मोनसे थासारि निश्चय हायाखै मानोना बेनो फोरमान थांनाय 17 बोसोराव बिथाङा नोङो इएम जानानै थांदों 10 बोसोर बे 10 बोसोर इएम जानायाव आरो बिथाङा मा होनदों जेला इन्टारिम दंमोन बे इन्टारिमावबो 1.5 बोसोर बिथाङा इएम जादों बेखौ नायोबा बिथाङा फ्राय 12 बोसोरसो इएम जादों बे 12 बोसोरसो इएम जानायाव गावनिनो समस्थिनि मुङाबो सालाकाथि बे सालाकाथि बाजारनि जिथु बाजार सेट बेखौ बिथाङा लुफुंना होनो हायाखै आरो बे ओनसोलाव दिनैहाय रेलवे लाइननि सायाव जा फ्लाइअभार नांगौ बे फ्लाइअभारखौ बिथाङा लुफुंनानै होनो थाखाय जेबो खामानि मावाखै दिनै आङो पार्सनेलि जोंहा आलिपुरदुवार जंसननि DRM बिथांनाव थांनानै आङो मोनसे मेम'रेन्डाम हैदों आरो बे मेम'रेन्डामनि आधाराव दिनैहाय बिथाङा मोनसे फिननाय हरबाय आंनो जे स्टेट गभर्नमेन्टआ मोनसे शेयार होयोबा दिनै नैबे सालाकाथिनि जिथु फ्लाइअभार जायखौ रायजो राजाफ्रा गोबां माने खस्थ' खालामनांदों बे फ्लाइअभारखौ लुफुंनानै होगोन बे एकदम रोखा आंनाव दङ दाबो मबाइलाव नोंथांमोननोबो होनो हायो आरो दिनैहाय ससान घाट
बेनि दिनै बाउन्डारि वालनि थाखाय बेनि एप्रोच रडनि थाखाय खाथियावनो थानाय सालाकाटि एनटिपिसि दङ बे एनटिपिसिनिफ्राय जोङो बिथांमोननि मावख'गिरिफोरजों रायज्लायनानै जों बेखौ बानायसिगोन थांनाय बे 12 बोसोर 15 बोसोर 17 बोसोरा जोंहा देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि एमसिएलए जाबाय इएम जाबाय नाथाय बिथाङा बेफोर खामानिफोरखौ खुनु खेरायाखै खोमा सुवाखै मेगनजों नायसनाखै दिनैहाय जेनजानो गिनानै पार्टिनि हालोदा गाज्रि जाजानो गिनानै बिथाङा बायदिसिना बखिलाबायदों दा बेखायनो बिथां थासान्दियावबो दिनै मानो इउपिपिएलआव जयनिं जाबाय थादों बे बिथांमोननि थाखाय जोबोद खहा आरो जोंनि थाखाय जोबोद मोजां रादाब निस्सय फैबाय थानाय समाव दिनैहाय जों नुदों जे एमपि इलेक्सननि उनावनो बिपिएफ दोलोआ थानाय नंलिया बे एकदम रोखा बिपिएफआव सासेबो नेताफ्रा थानाय नंलिया बिथांमोननि सापर्टारफ्रा थानाय नंला बिथांमोननि वार्कारफ्रा थानाय नंलिया जिबादि हाराव जयनिं जाबाय थादों नैबे एमपि इलेक्सनावथ' बिपिएफआ जेनखागोनखा आरो बे बाथ्राखौ दिनै प्रमिला रानी ब्रह्मआ गावनो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे बिपिएफनि हालोदा मोजां नङा मैया दाखालिसो बुंबावबाय जे थाखा फैसा गैया दा दिनै बेबायदि हालोदाव दिनै बिपिएफआ दङ आरो प्रमिला रानी ब्रह्मआ माने सैथो खोथाखौनो बिथाङा बुंदों आरो सैथो बाथ्राया मालाबाबो थाखोमानानै थाया दा बे बाथ्रायानो ओंखारदों ओंखायनो बिपिएफनि हालोदा जोबोद गाज्रि फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सन बे इलेक्सनसिम बिथांमोनहा गसंथानो हाहैनाय अबस्थायाव थाहैनाय नङा साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन